हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मिथिहोहरनो नागिरदों एबा खोन्थाहरनो सानदों जोंहा आसामनि हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ नोंथांमोना माला मोननो हागोन आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों जोंहा अफिशियेलि आपडेटबो ओंखारना फैखादों बे हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ मा लागोन बिनि बागै दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ गिबियावनो अननानै साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो दायो आं नोंथांनिसिम खोन्थाहरनो सानदों जोंहा आसामनि हायार सेकेन्डारि रिजाल्टखौ नोंथांमोना दा साननैसोनि गेजेरावनो मोननो हाया आं बेखौ गिबियावनो बुंहरनाय जाबाय मानो होनोबा जोंहा माने आं गिबियावनो नोंथांनिसिम बे खोथाखौ बुंहरनो सानदों आं मैया नोंथांनिसिम भिडिअ बानायदोंमोन आसामनि बे हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ नोंथांमोना थाबैनो एबा गोख्रैनो बे साननैसोनि गेजेराव मोनगोन होननानै नाथायबा नोंथांमोना बे साननैसोनि गेजेरावनो आसामनि बे हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ मोननो हायानो सोर बे खोथाखौ बुंदों जोंहा आसामनि एडुकेसन मिनिस्टार रेनुस पेगु बिथाङा मैया मोनाबिलियाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा खोन्थाहरदों दि हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ नोंथांमोना बे साननैसोनि गेजेरावनो मोननो हायानो मानो होनोबा नोंथांमोनाथ' गासैबो मिथिखागौ जानांगौ 2020 मायथाइयाव जोंहा लकडाउन जादोंमोन ना लकडाउन समावथ' नोंथांमोना मिथिखागौ मेट्रिक फाइनालाव गोबां मानसिफ्रानो पास जाजोबदों दा बेनिखायनो देग्लाय नैबे हायार सेकेन्डारि फाइनाल होग्रा मानसिफोरा एबा केन्डिडेटफोरा एबा स्टुडेन्टफोरा गोबांथार जादोंनो दा बेनिखायनो नायनायाव एसे बिथांमोना लेटबो जाबाय जानांगौ एबा नायजोबनो हायाखै जानांगौ थाबबो दा बेनिखायनो बिथाङा बुंनाय बायदिबा रिजाल्टखौ नोंथांमोना बे आसामनि हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ दायो थाब मोननाय नङा दिनैबो मोननाय नङा गाबोनबो नोंथांमोना मोननाय नङा जायखिजाया नोंथांमोना बे जुननि फार्स्ट उइकआव नङाबा मेनि लास्ट थारिखआव नोंथांमोना रिजाल्टखौ मोननाया एसे आसा दं जायखिजाया बिथाङा बुंनाय बायदिबा एसे सम लाबावगोन होननानै बिथाङा बुंदों आरो दा बेनिखायनो नोंथांमोना एसे नेबावनांसिगोन जायखिजाया हमना लाबानो जाबाय नोंथांमोना सप्तानैनि गेजेराव रिजाल्टखौ मोननो हागोन आसामनि बे हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ दा नोंथांमोना गासैबो मिथिबाय जानांगौ मैयाबो आरो मोनसे फेक निउस सोलिदोंमोन जोंहा मैया 3थासो समाव माने बेलासिनि 3थासो समाव आसामनि हायार सेकेन्डारि रिजाल्टखौ होगोन होननानै बिदि मोनसे फेक निउस ओंखारदोंमोन बे नंखायखा आरो बेखौबो एडुकेसन मिनिस्टार रेनुस पेगु बिथाङानो बेहाय बुंखादों थांखिनानै बुंदों आरो जायखिजाया नोंथांमोना मिथिनो हाबाय दायो जोंहा हायार सेकेन्डारि फाइनाल रिजाल्टखौ दा साननैसोआव नोंथांमोना मोनथ'नाय नङा एसे सम नेनो नांगोन खमसे खम नोंथांमोना जायखिजाया सप्तानैसो समखौ नेबानो जाबाय जायखिजाया बे सप्तानैनि गेजेराव नोंथांमोना आसामनि बे हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्टखौ मोननो हागोन दा बेखिनियानोमोन लोगोफोर माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बे भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ शेयार खालाम आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना ला गोजोन्थों